बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि साहित्य एकाडेमि बड' एडभाइजरि बर्डनि लिंथुमगिरि गोबां थुनलाइयारि आरो हारिमुआरि बान्थाफोर मोनगिरि तरेन बर'आ गुवाहाटी नोगोरमानि उइन्ट्रप हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो दिनै बेलासि 2:54 समाव रुंसारि जालाङो। बिथांनि रुंसारि जानाय खौरांखौ मोननानै बर'नि आफाद गौथुमफोरनि दैदेनगिरि, गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बर'नि गासै रायजो राजाफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। गेदेमा थुनलाइगिरि, फावथायगिरि, बर' आरो असमिया सावथुनाव फाव खालामबोनाय सासे गोख्रों दैदेनगिरि तरेन बर'नि रुंसारि जानाया बर' हारिनि थाखाय जोबोर गिदिर खहा। रुंसारि तरेन बर'नि गोथै सह'खौ 15 फेब्रुआरि अदेबानि गाबोन फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासे 2 रिंगासिम गुवाहाटी नोगोरमानि गरसुकनि बाथौफुरियाव थानाय बर' थुनलाइ आफादनि दालाइ मावख' समाज थुनलाइ मावथांखिसालियाव गासै रायजो राजाफोरा जोबथा बिदाय होनायनि राहा खालामनाय जादों। बेनिखायनो गेदेमा बिथांनि जिउमानि गोजोननि थाखाय साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै जोबथा बिदाय होनो खावलायदों। बोसोरथाम बेयो माबाया बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दैदेननाया आरो बे बिबानगिरिफ्रा बोसोरथामाव जायो। बेखौ जोङो बे डक्टर सुरत नार्जारि दैदेननाय बोसोरथामा बे बिजिनियाव 65 एनुअल कनफारेन्सआव जोबनानै थांबायमोन।